हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्चुअली मैयाहाय आङो गुवाहाटि थांदोंमोन, सारखौ नायहैदोंमोन, रन्जन दैमारि सारखौ नायहैदोंमोन। आंजों लोगोसे सोमदोन बरगयारि आरो जोंनिनो आफादनिनो सासे सोद्रोमा, बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खान्दा होननानै बुङो जों ओरैनो। खान्दा होनबा बयबो सिनायो बिथांखौ। जों साथामबो ज' थांदोंमोन आरो लोगोसे बे सासे दंफायोमोन, बेखौ आं खोन्थानो सानाखै। बिथाङाबो आफादखौ मदद खालामग्रा सोद्रोमा, बिबो बै समनिफ्रायनो। बिथाङाबो जि समाव आफादा दावहा जाफुनाय, ओरैबायदि दावहानि समाव बिथाङाबो मदद खालामनाय बा आफादनि बिथांमोननि बायदि मदद खालामग्रा बर' रायजो राजा गासिबो खालामदों। जों ज' थांदोंमोन, नायहैदों, लोगो मोनदों। सारनि हालोदखौ नुनानै, माखासे हालोदखौ नुनानै ओरैनोथ' रायलायनाय माने थिगैनो दं, गासिबो थिगैनो दंजोबो, मोजां मोनदों। दिनै आरो गेजेराव नै दा देहा एसे उसुख जानानै, माने गरमजों एसे लोमजादोंमोन सारा। दा बारा अरजायासै। मैया जों थांनानै गुजुनानै गारमाया बारा रायलायनो हायि जानायलाय हराव मुलि लोंनानै एसे थिग जादों होननानै खोन्थादों जोंनो सारा। गासैबो बर' रायजो राजाखौ गोसोखांदों, गासैबो बर' रायजो राजाखौ बियो बावाखै। जेबो बिथाङा बर' रायजो राजानि सायाव जेबो माबा गाज्रि मोननाय बा दुखु मोननाय बा जेबो गैया। सारा रायजो राजा गासैखौबो गोसोखांदों। दा बेनोल' बिथांमोना, आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिफ्रा खोनानो मोनदों, सोरबा सासेया थांनो हायाब्लाबो सोरबा सासेखौ इनडाइरेक्टलि सासे थोनहरदों होननानै खोनानो मोनदों। नाथाय थोनहरनायजोंल' मा जानो, बेजों लोगोसे बायदिसिना एसे एनै माबा मोनसे खालामफायोब्ला, मदद होफायोमोनब्ला मोजां जागौ होननानै आंबो सानदोंमोन। सोरबा सासेखौ आङो माबा खालामनो थांखिनानै बा बुंनो सानाखै। दिनै सारजों जाखिनि खोथा रायलायबोबाय, जेब्ला बियो एकर्डनि उननिफ्रायनो बिजों जेलाव हरफिनो बिथांखौ, बिनि उनाव आं गोबाव सम जाबाय थांनो सानो, नाथाय जोंबो एसे उसुबिदायाव गोग्लैबाय थानायखाय थांनो हायाखै। मैया जों लोगो ज' जालायनानै थांनानै नायहैदों। आसा खालामदों बिथाङाबो जाखिनि ओंखारबोनांगौ बेफोरो मोजाङैनो एसे थाबैनो गबोगोनखौ आसा खालामदों। रायजो राजानाव आं मोनसेल' खावलायनाय, सार रन्जन दैमारिया देहा थिग थानायनि थाखाय बा मोजाङै थानायनि थाखाय आर'ज खालामो बयनिबो। रन्जन दैमारि सारनि नामाव प्रेयार खालामो, बेखौ आसा खालामदों। आरोबाव मेडाम अनजालिजोंबो जों गोबां सावरायदों। गोबां सावरायलायनायाव जोङो माखासे खोथाखौ मोनथिया नङा मोनथिदों। आं बुंनो सानदों, नाथाय आं दा बावहाय ससियेल मेडियायाव बा इउटिउबाव बुंजोबनो सानाखै। आं बुंजोबनायबो नङा। दिनै खोन्थायोब्ला सोरनिबा सासेयाव बिखायाव सु हाबहैनाय बायदि जाहैगोन, सोरनियावबा नांहैगोन, गुबुन रोखोमाव नांहैगोन। आं ओंखायनो बेखिनि खोथाखौ बुंनो सानाखै। दिनै माबा मोनसे बुङोब्ला सारनि सायावसो प्रेसारखौ होनायखौ नुनो मोनदों। दुखुनांथावा बेनो जे मोनसेल', दाखालि सारा लोमजादोंमोन हरावहाय। लोमजानानै हरसे गुजुबाय थादोंमोन। गुजुबाय थानायावहाय जाय सारखौ स्पेसियेल सिकिउरिटि, स्पेसियेल जेल होननानै बुंदों, गासैबो बुस्थुआ स्पेसियेल जानांगौ। जेब्ला सारा लोमजायो अब्लाना जेलाव सारा फन खालामनानै खोन्थाहरो मुलिनि बिहरनायनि खोथा। मुलिखौ जेलनिफ्राय हरदों। हरनानै बेसेबांबा गोबावनि उनाव, अखानायैसो उनाव जेब्ला डक्टरा फैनानै थांखाङो, अब्लासो बिथां रन्जन दैमारि सारनो मुलिखौ गथायनानै होनाय जादों। जाय बिखौ नेग्रा, मुलिया दिनै सिगां सफैखांनायनि उनाव डक्टरासो सिगां मोनफैग्रोदों। मोनफैखांनायनि उनाव
मुलिखौ बिसिबांबा गोबावनि अखानायैसो होफैनाय जादों बिनो जियालावहाय जाय सिकिउरिटि बिथांमोना मा खालामनो सानदों गभर्नमेन्टआ मा खालामनो सानदों इनडाइरेक्टलि मा बेखौ मा सानो दिनैहाय कुनु स्पेशल सिकिउरिटि होननानै बुंदों स्पेशल जियाल होनना बुंदों गासैबो स्पेशल जाजोबनांगौ ओंखायनो मुलि होफैनाय बेफोरो जेला जाय बेक्तिया लोमजादों जाय बेक्तिया दिनै रन्जन दैमारि सारा दिनै लोमजादोंमोन बे समाव मुलि बिहरदों मुलिया एडभान्स जानांगौ डक्टर सफैयैनि सिगांनो फटाफट सफैनांगौ बेफोरो दिनै डक्टर सफैखांनायनि उनावबो बिसिबांबा गोबावनि उनावसो बे मुलिया मोनफैदों होनबा नायदो जों बर' रायजो राजाफोर नोंथांमोना नायदो एसे खोनासंदो बुजिदो जोंफोर बर' हारिखौ माबोरै खालामनो नागिरदों जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ जों गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि खालामनानै मोनसेनि उनाव मोनसे खालामबाय थानाय जाखौ नुनो मोनदों सारा दुखु फोरमायदों गासैबो दुखु फोरमायदों सारा कफ सिराप मुलिखौ जानानैसो गुजुनाय बा माबानायखौ आराम खालामना थानो हादों बेफोरबायदि आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नाथाय सारनि हालत बेखौ नुनानै जों बै समाव जेब्ला आं बै समनि बाथ्राखौ बुङा जेब्ला सार्सखौ आङो एकर्ड जाखांनायनि उनावबो लोगो मोनदों आरो बिनि गेजेरावबो बा टिभि बा सोरनिबा भिडिअ सोरनिबा चेनेलफोराव नायदों बेफोरबायदियाव नायनानै नुदों जे सेहेरा बे समाव मोजांमोन नाथाय मैया नुहैनानै बोलो गैयै बायदि मोनदों थेवबो आसा खालामदों सार जोंनि आफादनि आफादगिरिमोन एक्स एनडिएफ बिनि आफादगिरि बिथाङाबो मोजाङै थानायनि थाखाय बर' रायजो राजा साफ्रोमनावबो आं खावलायदों जाहाथे मोजां देहा लानानै बर' रायजो राजानि खाथियाव थाबैनो नुजाफैगोनखौ आं आसा खालामदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ आरोबाव जोबनायनि सिगां मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैबावो बै समाव जोंनि दैदेनगिरिफोरा सार नाब्लायाखौ नायनो थाखाय गोबां खोथा बुङोमोन आरो बै समनि दैदेनगिरिफ्राबो बोसोराव खनसेखौ खबर लाथारोमोन बै समनि दैदेनगिरिफ्राखौ जों बखियोमोन बुङोमोन मिथिं दावथिङावबो बुङोमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जे दिनै 2 बोसोरनि उनावबो बा जोंनि आं बुंनो सानाखैमोन आं दुखुजोंनो बा माबा मोनसे दुखुजों बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादों दा बिथांमोना दुखु मोननानै बा माबा मोनसे दुखु मोननानै लाब गैया दानि खुंथायाव थानाय जाखिनि दैदेनगिरि बिथांमोना 2 बोसोरनि उनावबो खबर लायैखौ आं खोनानानै दुखु मोनदों खबर लादों इनडाइरेक्टलिनो सोरबा सासेखौ दिनैहाय सोरबा सासेखौ लोगो लानानै रायलायनाया साबसिन जागोन होननानै आं सानो जोंफोरखौ दाला जोंफोरो ससियेल मिडियायाव नुजाबाय थाग्रा मानसि आरो खोथाया जोंनिया मालाबा गफ्लांगोन ओंखायनो दिनैहाय आं आंनि चेनेलनि गेजेरजों जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना नायहैयोब्ला जे सानसे समनि बर'खौ दैदेनग्रा दिनै बिथां नङामोनब्ला बिथाङा दिनै मोनसे जांख्रिथायारि आफाद खुलियामोनबा दिनै जोंनि हारिया माबे अलखदाव गोग्लैगौमोन माबे खैफोदाव गोग्लैगौमोन मा अबस्था जागौमोन जोङो बबे लामाजों थांगौमोन जों बर' हारिया बै समाव बेखौ साननायाबो मोजां गोबां खोथा बुंनो थाङा दिनै जों बर' हारियाखौ जोंनि सार नाब्लाया मेगन बेखेवनानै होलांदों होननानै आं सानो
दिनै फिसा फिसा आफाद ओंखारदों गुबुन गुबुन फिसा फिसा आफाद ओंखारदों नाथाय NDFB बायदि आफादा जेसेबां गोदान आफाद ओंखार NDFB बायदि सोमावसारनो हानाय नङा होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननावहाय मोजां दैदेनगिरि गैयैफोरबायदि नुदों दिनै बर' रायजो राजाफ्राबो जाखिनि दिनै बे अबस्थायाव फैदों बे महराव फैदों सार नाब्ला दैमारिनि दैदेननायावसो होननानै बुंजागोन दिनै बर'नि दैदेनगिरि खुंथायाव थानाय बिथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाबो नोंथांनिनो लोगो सानसे समाव सागान होनायाव बिथां नङामोनबा सोरबा सासेयाबो दिनै नैबे महराव मोनफैनाय नङामोन नाथाय आं सम लानानै बेखिनि खोथाखौ आरो बुंबावगोन बिथां UG ब्रह्म प्रमद बर' आरो गुबुन गुबुन लिडारफोरनि बारैबो आं सम लानानै माखासे खोथाखौ खेंफोरथि बा बेफुरसार बाथ्राखौ आं खेंफुरसारगोन नाथाय आं दिनै बेखेवजोबनो लुबैदोंमोन गोसोखौ हमथानानैसो थादों आं हमथानानै दं सारनि हालातखौ नुनानै दुखु मोनबोदों लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै रन्जन दैमारि सार गनायनि सिगां बा माबा मोनसे रिजाल्ट फैनायनि सिगां आं थांबावगोन जों जों 6 जनसो थांगोन बे 6 जनसोआ जों बिखु बसुमतारी आरो सोमदोन बरगयारी देरहासार इस्लायारि मिनिया बर' जों 6 जना मोनसे ग्रुप खालामनानै सारखौ लोगो लाहैबावगोन बे सप्ता खनसेसोनि गेजेराव आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंनानै दोनबाय लाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि